बिसिल'सिया फाहामथायनि जोंनि डाक्टराव ब्रानि डिमान्ड दङ आंनो सेमो चेयार 100 खान सुबुंखौ के माइक सेट सेमो दंखौ आबो साक्सा दंबाबो सफैनाय आरो इफोर चेयार के दिनिनो ब्रानो आं हेनोभार खेहा 100 खान चेयार लासानो तापरो जों टीमो और जुनाल वादा दं सब जुनाल आदा दं गोबरो आदा दं 100 खान चेयार तो ब्रानो रिग्राहा तेत्रे बिस्कांगो माइक सेट रखे आगरतला से पाइटी बिना हिचोहा नाइटी बरां तावसा शॉर्टेज को मन बये समय लायो ब्रांगो से आपन अपन ती बिना जेतो आं काउरि ना मो समये बरके ब्रांगो कोनो खक्समो बारि बियो माइके ब्रांगो खक्समो रो मादे रो का हापे ताव हिरि जाहा बिस्काव को जों काहाम केनो तांलायनाय खक्संलाय दतनाय जतो बैनो साइलाय एकला बादिं जों जेजा सुबिदा असुबिदा जों मानायलायनाय जोंनि हामपाना जत केहा केहा बादिलायाये जेकुनो कम्युनिटी नि कोनो जों लासैलाय सामुतालाय बाजो ओ जत ओ दामसरा पारिसाखौ कन्स्टिट्युएन्सि आन्दार दंनाय दङ बा बनि बाय बादेयाव पत्रते जागानोफोर जों नाय मा दं आरो बिशेष खेतिनि ब्रानोबो रिमोखे ब्रान मानो जों कोनो ब्रानो आसासि नामनि दिनो दिखा आमी आइ काउट्रे बिसिलाव बस आसा